Hukar, hukar, hukar. Aku yang hukar. Jauh karena Lagau bos, lagau. Aku lalang. Saya juga tahu ini ya. Oh, apa argono? Kasih mending, aku mas ambil dulu. Aku lo semua. Selasli. Oh, terbawa. Ada terdiba. Bro brasar. Kacne hasne jibu bujan nilai. Ma bune bune lo. Sorsunu nama nilai. Nay. Aida Selasli. Juk lain nasi kalang bay. Selasli maku Arab yang sesuai jumlah aku. Constable Ersim. Jangan cer. Constable ikut anak. Cer cer Simba. Hah? Hah? Bukan aku. Inspector. Constable naik aku. Gak kira itu. Hah? Hah?
आंनि जिउआव बेबायदि मोजां मोनलायनायखौ मालाबाबो नुफेराखैमोन ओमफ्राय नोंनि जिउ जारिमिना जोबोद दुखुनांथाव Inspector, र' shoot him. बियो नोंथांनि गथ' नङा होमबा आंनिनो गथ' नाथाय बोरै बिदि जाखो नोंथाङा बेखौ एरेस्ट खालामनांगौ नोंथाङा गावखौनो बुजिनो सेस्था खालाम सेंग्रा सिख्ला बैसोआव गोसोथोनाया थाखायो मा स्टाडि खालामना नोंथाङा बेखौ पानिशमेन्ट होथारनांगौ नोंथाङा मानो बुजियाखै नोंथाङा दसे थाथ'आ आं बेखौ एसे स्टाडि खालामनो खोनासं नोंथां आंनि खावलायनाय दिनैसिम आंनि गोरोन्थिफोरखौ नोंथाङा निमाहा होदो आरो फोथाय फिसा नोंबो आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो दिनै बिसोरनि जुलिया फोथाय फिसानो आंनि आइ सनालिखौ नोंथांमोननो गथायनानै होनाय जाबाय फै आइ सनालि दागाबसे फै फोथाय फिसा दिनैनिफ्राय थैस' थांस'नि थाखाय रायजो जालायनो हासिगोन आं नोंसोरखौ गोथार गोसोजों जुलि होनाय जाबाय गोजोन्थों नोंथां गोजोन्थों थ' थांलायदिनि गासिबो थ'